Hi friends, welcome back to my channel. Now दा मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनैनि बे भिडिअ आङो मोनसे फिसा इनफरमेसन लानानै फैदो PM किसाननि लेटेस्ट आपडेटनि सायाव लोगोफोर अके। नोंथांमोना नेगासिनो दंमोन ना PM किसाननि दिनैनि बे भिडिअ PM किसाननि जायफोरा फैसा मोनगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां भिडिअ, जोबोर इम्पर्टेन्ट भिडिअ। नोंथांमोना बेखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांबानो जाबाय। बेनि सिगां जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अके। फैजोङाबा बेनि जि PM किसाननि जि 19 इनस्टलमेन्ट बेनि डेटआ अलरेडि डिक्लेयार जाखाबाय। माब्ला मोननो हागोन बे अफिसियेलि फोसावजाबाय लोगोफोर अके। बेनि सिगां जुदि नोंथांमोना PM किसाननि फैसा मोनबाय थायोब्ला बा मोनाखैबा बा मोनगोनब्ला नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौ चेक खालामना लाबानो जाबाय अके। दा बेखौ मोननो थाखाय नोंथांमोना PM किसाननि जि अफिसियेल साइट बेयाव थांनानै नो योर स्टेटासआव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय लोगोफोर अके। दा बेखौ माबायदि चेक खालामगोन खेबसे खोन्थानानै होनोसै आं अके। दा होमबा बेयाव नैबे बेफोरबायदि नो योर स्टेटासआव होनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जागोन लोगोफोर। बेयाव थांनानै नोंथांमोना मा खालामदो गावबा गावनि रेजिस्ट्रेसन आइडिखौ होदो, केपचा क'डखौ फिलआप खालामदो, बिनि उनाव गेट OTP होदो। नोंथांमोननि जि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बार बेयाव थांगोन बेखौ फिलआप खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि जि रेजिस्ट्रेसन स्टेटास बेयो शो जागोन। नोंथांमोना जुदि लेन्ड सिडिं, आधार सिडिं आरो KYC सिडिंआ जुदि क्लियार जानानै दङबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन लोगोफोर अके। दा बेवहाय बेखौ चेक खालामनो थाखाय मा नांगौ रेजिस्ट्रेसन आइडि नांगौ। जुदि नोंथांमोना रेजिस्ट्रेसन आइडिया गैयाबाथाय नो योर रेजिस्ट्रेसन नाम्बाराव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय। नोंथांमोननि बेवहाय माखौ मोननो हागोन रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोननो हागोन आरो बेखौ फिलआप खालामनानै बे केपचा क'डखौ होनानै गेट OTP होबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौ नुनो मोनगोन लोगोफोर अके। दा नोंथांमोना नेगासिनो दंमोन ना 19 इनस्टलमेन्टनि डेटआ जोंहा अफिसियेलि डिक्लेयार जाखाबाय। माब्ला होगोन माब्ला मोननो हागोन लोगोफोर अके। बेखौ दा भारतनि प्राइम मिनिस्टारा गावनि जि मोनसे अफिसियेल साइट दङ बेवहाय मा खालामबाय बेखौ डिक्लेयार खालामनानै होखाबाय जे माब्ला बेनि माबाखौ मोननो हागोन फैसाखौ मोननो हागोन लोगोफोर अके। फैजों होनबा बेखौ नायहैनोसै लोगोफोर अके। दा नोंथांमोना थांदो PM इभेन्ट होननाय मोनसे साइटआव थांदो, नैबेयाव थांनानै नोंथांमोना बेखौ नायहैदो। बेयावनो शो जाखाबाय लोगोफोर अके। नायाव दङ नै लोगोफोर नै 19 इनस्टलमेन्ट अके। 19 इनस्टलमेन्टआ जोंहा मा जाखाबाय शो जाखाबाय। 19 इनस्टलमेन्ट टु 9.7 क्र'र PM किसान बेनिफिसारिसनि एकाउन्टआव 2000 करे मा मोननो हागोन 24 फेब्रुवारि 2025 नि अर्थात दिनै मा जाखो 15 फेब्रुवारि 24 फेब्रुवारियाव नोंथांमोना माने डिजिटेलि बेखौ मा खालामगोन PM मदिया 19 इनस्टलमेन्टखौ PM किसाननि बेनिफिसारिनि एकाउन्टआव मा खालामगोन ट्रेन्सफार खालामगोन लोगोफोर। अर्थात 24 फेब्रुवारियाव गासैबो PM किसाननि जायफोरनि स्टेटासा क्लियार जानानै दङ नोंथांमोना मा मोननो हागोन बेनि 2000 जि इनस्टलमेन्ट दङ। सोरनियाबा जुदि पेन्डिं जानानै दङबा नोंथांमोना मोननै मोनथाम इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हागोन, खेबसेनो मोननो हागोन लोगोफोर अके। आरो जायफोरा पेन्डिं जायाखै नोंथांमोना 19 इनस्टलमेन्टनि 2000 फैसाखौ मोननो हागोन लोगोफोर अके। दा बे मोनसे फिसा इनफरमेटिभ भिडिअसखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो। दा बेयाव बेसेबां मोननो हागोन 9.7 क्र'र अके। 9.7 क्र'र PM किसान बेनिफिसारिसफोरनि एकाउन्टआव 2000 करे जि 19 इनस्टलमेन्टनि फैसा बेखौ सोनानै होगोन लोगोफोर अके। नोंथांमोना 24 फेब्रुवारियाव बेनि फैसाखौ मोननो हाखासिगोन लोगोफोर अके। दा भिडिअ बेखिनियानोमोन। जायफ्रा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो गोदाननि भिडिअ बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अके। थेंक इउ फर वाचिं।